सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबी यूट्यूब चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ जोङो खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय देरहानायनि बिथाइ। जोङो सानफ्रोमबो जिउ खुंनायाव देरहानायखौ मोनोब्ला आरो जोङो गासै गाज्रिखौ नागारनानै संसारनि हाबिलासखौ नागारनानै जोङो फोरबोनियाव फैयोब्ला जिसु ख्रीष्टआ जों बयनिबो लागै मोनसे गेदेर समायखौ बियो लादों। मा समाय लादों आंनि अनजाग्राफोर, फै जोङो दसे सम इसोरनि रावनि गेजेरजों जोङो खोनासंलांनि। बेनि सिगां आं इसोरनि रावखौ फरायगोन। नुजाहोजानायनि बिलाइ 2 बालाब 7:4 आङो फरायगोन जिसु ख्रीष्टनि मुङै। खोमा गोनाङा जिउआ गिर्जाफोरखौ होननायखौनो खोनासंथों। देरहाग्रानो आङो इसोरनि पाराडाइसआव थानाय गोथांनि बिफांनिफ्राय जानो होगोन। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय, जायफ्रा देरहानायखौ मोनगोन गासै संसारनि हाबिलासनिफ्राय गावखौ गोजानाव दोनगोन, बे मानसिफोरनि लागै जिसु ख्रीष्टआ पाराडाइसखौ होनो समाय लादों। जे जायगायाव गाबनाय गैया, दुखु गैया, आंखाल गैया, थैनाय गैया, बेमार गैया, बे गोजोननाय जायगाखौ होनो जिसु ख्रीष्टआ दिनै नों आरो आंनि लागै आरो जों बयनिबो लागै समाय लादों। आंनि अनजाग्राफोर, दिनै नों जेसेबांखि पापाव थाया मानो, इसोरनि गोथां रावा बुंदों रावबो धोरोमिया गैया, सासेबो गैया होननानै बुंदों। जोङो मानसि जानायलाय साननायजों, मावनायजों, रायनायजों जोङो पाप मावो। जोङो इसोरनि नोजोराव बयबो पापी। जोङो बयबो पापी जानायलाय जोङो पापनिफ्राय निमाहाखौ जोङो मोननो नांगोन। आंनि अनजाग्राफोर, दिनै नोङो गावखौ पापी होननानै मिथिदोंब्ला, नोङो गाज्रि सर'फोरजों बेंखननानै दोनजादोंब्ला, गाज्रि आखुथाइफोर आरो पापनि गाज्रि दागोआ नोंनि जिबनाव दङब्ला, नोङो जिसु ख्रीष्टखौ लिंनो नांगोन। दिनै जेब्ला नोङो जिसु ख्रीष्टखौ लिंगोन आरो गावनि मावनायनि पापनि निमाहाखौ मोननो जिसु ख्रीष्टनियाव रायथिगोन, बियो नोंनि गासैबो दायफोरखौ बियो निमाहा होगोन। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 23 बालाब 43:4 फरायो, अब्ला जों मोननो हायो, बै समाव जिसु ख्रीष्टजों लोगोसे 2 दाखुफोरखौबो क्रुसाव दोगथाबफानाय जादोंमोन आरो आगदाजों दोगथाबजानाय दाखुआ बियो जिसु ख्रीष्टखौ सिनायदोंमोन आरो बियो गोनो गोथो खालामालासे जिसु ख्रीष्टखौ फोथायदोंमोन आरो बियो गावनि गासैबो मावनाय दायफोरखौ निमाहा मोननो बियो जिसु ख्रीष्टनियाव खावलायदोंमोन। बियो बुंदोंमोन, हे प्रभु, जेब्ला नोङो नोंनि रायजोआव सहैगोन अब्ला नोङो आंखौबो गोसोखां। आरो जिसु ख्रीष्टआ बे दाखुनि गोसो सोलायनायाव, बे दाखुनि फोथायनायाव आरो बे दाखुनि खावलायनायखौ खोनानानै जिसु ख्रीष्टआ रंजानाय आरो गोजोननाय मोनदोंमोन आरो बे जिसु ख्रीष्टआ गोख्रैनो बे दाखुनि लागै फिननायखौ होदोंमोन। आङो दिनै समाय लायो, नोङो आंजों लोगोसे पाराडाइसआव नोङो हाबगोन आरो बेबायदियै जिसु ख्रीष्टआ बे दाखुखौ, बिनि गथै मावनाय पाप मानिखौ निमाहा होनानै बिनि जिउखौ सोरगोआव लानानै थांदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जोङो गोसो सोलायगोन, जोङो जोंनि गासैबो मावनाय पाप मानिखौ जों इसोरनियाव मोनफा मोनफा जों रायथिगोन। जिसु ख्रीष्टआ दिनै नोंखौ नेवसिनाय नङा। बियो नोंनि गासैबो मावनाय पाप दायफोरखौ बियो निमाहा होगोन। मानोना जिसु ख्रीष्टआ जों बयनिबो लागै बे समायखौ बियो लादों। बियो बुंदों, देरहाग्रानो आङो पाराडाइसआव थानाय गोथांनि बिफांनि बिथाइखौ जानो होगोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जिसु ख्रीष्टआ देरहाग्रा मानसिफोरनि थाखाय पाराडाइसखौल' होनो बियो समाय लायाखै, नाथाय पाराडाइसआव थानाय गोथांनि बिफांनि बिथाइखौबो जानो थाखाय होगोन बियो समाय लादों। आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जोङो जागायजेननाय 2 बालाब 9:4 फरायो, अब्ला जों मोननो हायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ,
आरो फोरबो इसोरा हानिफ्राय जातमानि बिफांफोर उजिहोदों। बिफोरो नायनोबो मोजां, जानोबो गोथाव, आन्थाय बियो बारिनि बिथोराव गोथांनि बिफां आरो गाहाम आरो हामाखौ सिनायहोग्रा बिफांबो उजिहोदों। बै समाव इसोरा एडेन बागानाव आदम हवाखौ दोननानै बारिनि गासैबो फिथाइ सामथाइफोरखौ जानो थाखाय होदोंमोन। आरो इसोरा आदम आरो हवानि लागै बुंदों, बे बारिनि बिथोराव फांसे गोथांनि बिफांनि बिथाइ दङ। आरो बेजों लोगोसे इसोरा आदम हवाखौ मिथिहोदोंमोन, आरो लोगोसे फांसे बिफांबो दंबावो जाय गाहाम आरो हामाखौ सिनायहोग्रा। बे बिफांनि बिथाइखौ नोंसोरो जानो नाङा। जे दिनाव बे बिफांनि बिथाइखौ जागोन अब्लानो नोंसोरो थैलांनो नांगोन। बै समाव आदम आरो हवाया गावनि मेगनफोरजों सोरजिगिरिखौ आफा इसोरखौ मोखांजों मोखां बिसोरो नुनो थाखाय हायोमोन। बेबायदि गोथार जायगायाव बे आदम आरो हवाखौ दोनदोंमोन। आरो बे समाव सैताना फैनानै आदम आरो हवाखौ आन्दायहोदोंमोन। आरो बे समाव जिबौआ हवाखौ बुंदोंमोन, नोंसोरो बे बिफांनि बिथाइखौ जायोब्ला थैनाय नङा, नोंसोर इसोर बादि जागोन आरो मोजां आरो गाज्रिखौ साननो हाग्रा जागोन। बै समाव सैताना आदम आरो हवाखौ पाप मावहोदोंमोन। आरो बे बिफांनि बिथाइखौ जानायजों लोगोसे आदम आरो हवानि जिबनाव लाजिनाया फैदोंमोन, गिनाया फैदोंमोन, आरो बिसोरो इसोरनिफ्राय गोजानाव बिसोरो थानो आरो थांनो नांदोंमोन। जेब्ला जोङो पाप मावो, पाप मावनायजों लोगोसे जोंनि जिबनाव गोजोननाय गैयै जायो। पाप मावनायजों लोगोसे लाजिनाया सफैयो। आंनि पाप मावनायखौ मिथिसिगोन नामा, बेबायदि साननानै लाजिनाय फैयो। आंनि पापखौ सोरबा मिथिसिगोन नामा, गिनाय फैयो। आरो सान हर बे पापखौ दोनखोमानो थाखाय हास्थायो। आरो बे पापआ गोजोननाय गैयै खालामो। आरो बै समावबो बिसोरो बेबायदिनो जादों। इसोरनि थाबायनाय सोदोबखौ खोनानानै बिसोरो थाखोमाबायनो गोनां जादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बै समाव जेरै एडेन बागानाव फांनै बिफाङा दङमोन, दिनैबो बे बुहुमाव नों आरो आं थांनानै थानाय बे बुहुमाव बे बिफाङा दाबो दङ। जों बेखौ मिथिनो नांगोन, जों बेखौ सिनायनो नांगोन। बे बिफाङा दिनैनि दिनाव सोरखौ बुंनाय जादों, नों बेखौ मिथिगौ ने? औ, जहननि लिरनाय 15 बालाब 1 सारिनिफ्राय नायब्ला मोननो हायो। गोजौआव लिरनाय दं, जिसुआ नंथारगौ द्राक्षा बोन्दों। जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैनानै बियो बुंदोंमोन, आंनो नंगौ द्राक्षा बोन्दोंआ। औ, दिनैबो गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मिथिया आरो जिसु ख्रिस्ट'खौ सिनाया। आंनि अनजाग्राफोर, नों दिनै सिनायदोंना? दिनैबो बे गासैबोखौ सिनायनाया गोनां। दिनैबो गोबांखौ सैताना बे बुहुमाव आन्दायहोनानै दोनदों। औ, गोजोननाय गैयै खालामदों, असान्ति खालामदों, आरो इसोरनिफ्राय गोजान दिनै पापा खालामदों। आरो बिनि उनाव इसोरा बेबायदि होनदोंमोन, जेब्ला जागायजेननाय 3 बालाब 22 सारिखौ फरायो अब्ला मोननो हायो। आरो फोरबो इसोरा होनबाय, नाय, मानसिया गाहाम आरो हामाखौ सिनायहोग्रा जोंनि सासेनि समान जाबाय। बियो दानो गोथांनि बिफांनि थिङै गावनि आखाइखौ फोलावहरनो आरो बिनि बिथाइखौ जानानै अरायबो गोथाङैनो थानो हागोन। इसोरा आदम आरो हवाखौ एडेन बागाननिफ्राय होखारहरदोंमोन। बे गोथांनि बिफांनि बिथाइखौ बिसोरो आरोबाव खानानै जागोन आरो अरायनि थाखाय गोथाङै थागोन। इसोरा बेबायदि बुंनानै एडेन बागाननिफ्राय आदम आरो हवाखौ होखारहरनो गोनां जादोंमोन। बै समाव आदम आरो हवाया एडेन बागानाव गांनाय गैयै, उखैनाय गैयै आलो गोजोनै दङमोन। अब्लाबोनो बिसोर बे गोथांनि बिफांनि बिथाइखौ जानो थाखाय मोनाखैमोन। मानोना इसोरा बिसोरखौ एडेन बागाननिफ्राय हुरुनहरनो गोनां जादोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, बे गोथांनि बिफांनि बिथाइखौनो नोंखौ आरो आंखौ जाहोनो थाखाय इसोरा समाय लादों। जुदिअबा एडेन बागानाव थानाय बे गोथांनि बिफांनि बिथाइखौ आदम आरो हवाया बै समाव मोनजायाखैमोन,
जानो थाखाय मोनाखैमोन। आन्थाय दिनै आंनि अनजाग्राफोर जिसु ख्रिस्ट'आ बे गोथांनि बिफांनि बिथाइखौ जाहोनो थाखायनो नों आरो आंखौ दिनै लिंहरदों। बियो पृथिबीनि बयखौबो आह्वान खालामदों, नों फैगोन ने? दिनै इसोरनि गोथां रावा बुंदों, जेब्ला जोङो देरहागोन, बे संसारनि गासैबो हाबिलासखौ नागारनानै जोङो फैगोन, अब्लासोनो जों बे गोथांनि बिफांनि बिथाइखौ जोङो जानो मोनगोन। बेखौनो नुजा होजानायनि बिलाइ 2:7 बुंदों, देरहाग्रानो आङो पाराडाइसाव थानाय गोथांनि बिफांनि बिथाइनिफ्राय जानो होगोन। बेसे मोजां जागोन गेदेर समाय जिसु ख्रिस्ट'आ नों आरो आंनि लागै लादों। आंनि अनजाग्राफोर, बे बिफांनि बिथाइखौ मोनजायोब्ला जों माब्लाबाबो थैनाय नङा। बे बिफांनि बिथाइखौ मोनजायोब्ला जों माब्लाबाबो असान्थियाव थानो नांनाय नङा। बेबायदि बिफांनि बिथाइखौ जाहोनो जिसु ख्रिस्ट'आ समाय लादों। बै समाव जहना बियो आत्माजों जिउजों बियो नुनो थाखाय हादोंमोन। जेब्ला जागायजेननाय 22:2 फरायो, अब्ला जों मोननो हायो, आरो दैमानि फारनैथिङै गोथांनि बिफाङा दङमोन। बियो बोसोराव खनजिनै बिथाइ थायनायमोन, आरो अखाफोर दानफ्रोमबो बिथाइया होनायमोन। आरो बिफांनि बिलाइफ्रा फोलेरफोरनि सोखा जानायनि थाखायमोन। जों दिनै नुजाहोजानाय 22:2 फरायबाय। जहना बेखौ दिनै नुनो थाखाय हादोंमोन। जेब्ला जोङो देरहानो हागोन, संसारनि गासै हाबिलासखौ नागारनानै फैगोन, जोङो दिनै बे पाराडाइसाव थानाय गोथांनि बिफांनि बिथाइनिफ्राय जोङो जागोन। जेखौ जायोब्ला गोजोननाय सान्थि जिबनाव जोङो मोनगोन। आरो बेबायदि जिबनखौ होनो जिसु ख्रिस्ट'आ नों आरो आंनो समाय लादों। बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर, जोङो बे पाराडाइसाव थानाय गोथांनि बिफांनि बिथाइखौ जानो थाखाय जोङो जोंनि जिबनखौ फोरबोनो होनि, आरो गासैबो संसारनि हाबिलासखौ जोङो नागारनानै जोङो फैनि। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों, जिसुनि मुङै आमेन।